दिनैहाय नैबे जोंनि रामफलबिल बियाब दुलाराय गुदि बाथौ आफाद दा बिनि 32थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों लोब्बा लाखिनानै जे माने गोथार बा माने खेराइ फुजा बेखौ होनाय जायो। दा बिनि दिनैहाय नैथि सान मैयानिफ्राय जागायदों। दा बे नैथि सानावहाय आंखौ रुंसारिफोरनि थाखाय जाय बिथांमोनहा माने दा बाथौ धोरोम सिबिनायावहाय रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ मान बावनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आंखौ हांख्रायनानै लाबोदों। दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं खोब माने गोजोननाय मोनदों। खारन गुदि बाथौ आफादा जोंनि जे बुलि बाथौ बेखौ फोथांनानै लाखिनायावहाय बिथांमोनहा माने गोबां दा माखासे हाबाफारि लानानै गासै माने बुहुमाव थांनानै थानाय बर'फोरनि गेजेराव फोसावगासिनो दङ। जे बुलि बाथौआनो जाहैबाय बर'फोरनि माने गुदि धोरोम गोदोनिफ्राय बर' हारिया जे धोरोमखौ फालिजेनदोंमोन। गोदो गोदाय जों हाग्रा बंग्रा रायजो जानाय समावहाय जोङो दाउसा फारौ बायदिसिना जिबफोरखौनो जोङो गावखौ माने खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय जे इसोरनो माने दाउसा फारौ अमा बायदिसिनाफोरखौ जिब जुनारफोरखौहाय माने बुलि होनानै बिथांमोनहा धोरोमखौ सिबिबोदों। आरो बिदिनो दिनैहाय गोदोनि जे नियम नितिफोरखौ माखासे एफा एफा सोदांबोनानै बिथांमोना दिनैसिम जे मोनसे स्टेन्डार्ड लेभेलावहाय बे गुदि बाथौनि जे सिबिनायनि जे हाबाफारि बेखौहाय फोसाबनानै लाबोगासिनो दङ। आरो बेखौहाय जोंनि सिनायथिया जिहेथु जोंनि धर्मआ जाहैबाय बाथौ, बिनि थाखायनो बेखौ सारा माने बुहुमाव थानाय बर'फोरनो जाहाथे बे धोरोमखौ सिबियो बेखौ फोसावगासिनो दङ। आरो जाय बिथांमोनहा बे धोरोमखौ फालिनायावहाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनांबाय, गोबाङानो एखनब्ला समाव दायना दायनि होननानै माने बुथारजाबाय गोथै फोथायनायनि गेजेरजोंहाय। दा बेफोरो जाहाथे भबिष्यतआव जाया आरो बिथांमोनखौ गोसोखांनानैनो दिनैहाय माने मान बावनाय बे हाबाफारि लादों आरो बेखौ आंखौ मावफुंहोदों। आं खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंनि समाजनिफ्राय जाहाथे बे गोथै फोथायनाय दायना सन्देह खालामनाय दायनि सन्देह खालामनाय बियो जानगारनानै थायो। आरो बिनि थाखाय जोंनि बे गुदि बाथौ आफादा जाहाथे खामानि मावो आरो जोंनि जे गुदि धर्म बेखौ जाहाथे जोङो गुबुन धर्मआव जायखारलाङा लासेनो जोंनि गासै बर' हारिनि गेजेरावहाय बेखौ मोजां मोनसे फोसाबनायनि गेजेरजों फोसावनानै जाहाथे फोथांनानै लाखियो। आङो बेखौ माने बाथौ आफादनिसिम आङो खावलायदों। आरो उननि समफोरावहाय जाहाथे बिथांमोनहा बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो सिनायथिनि थाखाय खामानि मावलांनो हायो, बेखिनिखौ आङो बे आफादनिसिम माने गाहाम हामलायनायखौ आं जासिदों।